YTFनि ब्लक प्रेसिडेंट बनिपारा बनि नेतृत्वे जों दिनै बुखु खरकसा सियारि बनि दिनै चालायनांबाय खाना काइलाइबारि काइलाइबारियाव जों बनो आसुवा फायखा बनि काइलाइबारि चालायनांबाय अमाहायखौनो जों चुबाय दङ दिनै चुबामुं थांसा अबनो दिनै नाहारमुं बनि बिसिं दिनै जों दिनै त्रिपुरा मथा सारा त्रिपुरा जिउ जेटा बाग्रा जोंना फुरानै तुबुय जे सारा त्रिपुरा जे थांसा खायमाने थांसा फै चुबामुं अमन सबसे इम्पोर्टेन्ट जों दिनै बनाव बुकुनाव फाय जों दिनै चुबा फैगा आं लगे दङ सिनि YTFनि आमदार गुलागारिनि ब्लक प्रेसिडेंट सिनि भाइस प्रेसिडेंट दङ दुर्जय सिनि लिडार दङ सुभाष दङ सिनि बागिना दङ जों दिनै बास्तनि 9 नाम्बार वार्ड 3 नाम्बार वार्ड जागा फाय चुबा फाय